खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। क'क्राझार जिल्ला एबसुआ भारतनि इलेक्शन कमिसननो मेम'रेन्डाम गथायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया जिल्ला एबसुनि आफादगिरि मुस्रि कृपेश दैमारिनि दैदेननाय जिल्ला एबसुनि मोनसे हान्जाया मैया आसामनि पार्लियामेन्टारि आरो एसेम्बलि कन्स्टिटिउयेन्सिसनि सायाव भारतनि इलेक्शन कमिसना बानजायनाय पाब्लिक स्टिं एन्ड पलिटिकेल पार्टिसाव मानगोनां भारतनि इलेक्शन कमिसनार मुस्रि अनुप चन्द्र पान्डे आरो बिथांनि हान्जाजों हांख्रायनाय लेखायै श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि माधवदेव नाब्लाङाव क्लाइम एन्ड अबजेक्शननि सायाव इन्टारेक्शन जालाङो होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बेयाव क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय रोखायै बुंनाय जादों दि बिटिआरनि सिंनि एसेम्बलिफोरखौल' लानानै उदालगुरि पार्लियामेन्टारि मासि दानांगौ आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय एसेम्बलिफोरनि बिटिसि आरो गामि सोसननाय दानख'नायनि सायाव मेम'रेन्डामाव होखानाय बायदियैनो जानांगौ होनना भारतनि इलेक्शन कमिसनारनि सिगाङाव दाबि दैखांनाय जायो। नैथि रादाबाव दं। बांलादेशआव अर जोंब्लावदों। खौरां मोननाय बादिब्ला गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर शेख हासिनाया बिबान एंगारसोनायखौ लानानै बिथांनि मददगिरिफोर आरो उल्था राजखान्थि हान्जा बांलादेश नेशनेलिस्ट पार्टिस एबा बिएनपिनि गेजेराव हादरनाङै खुद्रिसारदों। खौरां मोननाय बादिब्ला खुंथाय हान्जानि मददगिरिफोरा गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर शेख हासिना बिथांखौ बिबानाव दोनफिननो खुद्रिसारदों आरो उल्था राजखान्थि हान्जाफोरा बिथां शेख हासिनाखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो दाबि दैखांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव खुंथाय सरकारनि मददगिरिफोरा उल्था राजखान्थि हान्जा बिएनपिनि सासे सोद्रोमाखौ जिउ फोजोबदों आरो 50 जन सुबुंफ्रा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। खौरां मोननाय बादिब्ला क'क्राझार साइ स्टेडियामाव जानो गोनां डिउरेन्ट कापआव भारतनि रैखाथि मन्थ्रि मानाव गेदेर राजनाथ सिंह बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। ब्रैथि रादाबाव दं। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो मैया बर' माहारिनि थाखाय बर'नि गासै 13 आफादफोरा जुथायै आसामनि पार्लियामेन्टारि आरो एसेम्बलि कन्स्टिटिउयेन्सिसनि सायाव भारतनि इलेक्शन कमिसना बानजायनाय पाब्लिक स्टिं एन्ड पलिटिकेल पार्टिसाव भारतनि बिसायख'थि आय'ग इलेक्शन कमिसनार मुस्रि अनुप चन्द्र पान्डे आइएएस आरो बिथांनि हान्जाजों हांख्रायनाय लेखायै श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि श्री श्री माधवदेव मुलुगनां नाब्लाङाव बाहागो लायो। मख'नो गोनां बाथ्रा दि बिटिआरनि सिंनि मोनद' एमएलए समस्तिफोरखौ लानानै बिटिआरनि सिङाव उदालगुरि लकसभा समस्ति दानाय बिटिआरनि सिङाव थानाय एमएलए समस्तिफोरनि 2नि बांसिन समस्तिफोरखौ एसटि खालामनाय आरो दुलाराय आसाम नाङै बर' आरो ट्राइबेल सुबुं थानाय एमएलए समस्तिफोरखौ बोखावफ्लेयाबालानो आगुआव जेरै दंमोन बिब्दिनो लाखिफिननाय दाबिफोरखौ लानानैनो मैया भारतनि इलेक्शन कमिसननि सिगाङाव बर' हारिया लुबैनाय बादिनो एबसुजों लोगोसे बर'नि माहारि आफादफोरा गुवारै सावरायज्लायो। मख'नो गोनांदि बे सावरायनायाव एबसुजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आबोद अल आसाम बर' गुदि फोरोंगिरि गौथुम दुलाराय बर' हारिमु आफाद अल आसाम ट्राइबेल संघ बड' इयुथ राइटार फराम इउनाइटेड फराम फर एक्स एनडिबि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बड' डिपार्टमेन्ट टिचार एस'सिएशन क'अर्डिनेशन फर उदालगुरि एसपिसि डिमान्ड कमिटि आरो राष्ट्रीय पुरस्कार बिजयी मंचआ बाहागो लायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।